दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा, बिस्राथ' अयभास दङ। UPPL जिर' माने रायजोआ जायखौ मोजां मोनदों बेखौ सहाय खालामदों। दिनै UPPLआ रायजोनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोआ दिनै फिननाय होदों। दा दिपेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट, आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट, बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा, BTCनि गासिबो जाथि जन'गस्थिनि जानानै आं खामानि मावगोन, बयबो आंखौ सहाय खालाम होननानै बुंनांगौ। खालि बर' बर'ल' बुंबाय थादों बियो। आं बेनो जोङो जेबादि लुबैदोंमोन BTCनि गासिबो जाथि जन'गस्थिनिफ्राय, बे हिसाबै BTCनि गासिबो जन'गस्थिया गासिबो जाथि जन'गस्थिया जोंखौ हेफाजाब होदों। आरो जोंबो जों जेरै लुबैदों, जिहेथु जोंखौ सहाय खालामदों BPF हान्जाखौ, जोंबो BPF हान्जानिफ्राय गासिबो जाथि जन'गस्थिनि जिथु लुबैनाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन। UPPLखौ मारै 5-0 खालामनांगौ सार? UPPL जिर' माने बेथ' रायजोनिसो खोथा, आंनिथ' खोथा नङा। रायजोआ जायखौ मोजां मोनदों बेखौ सहाय खालामदों। दिनै UPPLआ रायजोनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोआ दिनै फिननाय होदों। जोङो मथथे BPF हान्जा हिसाबै रायजोआ जेरै लुबैदों, जेखौ आसा खालामनानै जोंखौ दिनै सहाय खालामदों, जोंबो सहाय खालामफिनलांगोन, बेखौनो आं खोथा होबाय बास। सार, मोनसे खोथा ससियेल मिडियाआव गोबां नुदोंमोन जे नोंथांनि बिसियाबो सेउले महिलारिया फार्स्ट टाइम MLA जाबाय, बिथाङा बुंदों आंनि बिसायाल' मावनो हाया, आंबो मावना दिन्थिगोन होनना रायजोफोरनि थाखाय। बेथ' बेक्तिगत' खोथा, मावनांगोन। जिहेथु रायजोआ गोबां आसा खालामनानै सिउलिखौ MLA खालामबाय, रायजोनि आसा खालामनाय बादि बिथाङाबो मावनांगोन। सार, दिपेन बर'आ बुंदों दा एबारनि इलेक्सना मा हारिबा जायाखैनो, माने फैसानि गेम जादों होनना बुंदों फेसबुक पेजनि गेजेरजों। बेलाय दिपेन बर'निसो खोथा। दिपेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट, आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट, बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा, BTCनि गासिबो जाथि जन'गस्थिनि जानानै आं खामानि मावगोन, बयबो आंखौ सहाय खालाम होननानै बुंनांगौ। खालि बर' बर'ल' बुंबाय थादों बियो, बेवहायनो भुल जादों बेना। सार, नोंथांखौ बुंबाय थादों बिथाङा नुनायाव बुहुत डेन्जार नुयो, बाट बिथांनि गोसोआ नरम होनना बुंदों नोंथांखौ। बुङो सार, नोंथाङा नुनो गोरा नुयो खिन्थु नरम बुङो सार, बेखौ सार मा बुङो सार? ससियेल मिडियाआव भाइरेल जादों मा नरम? माने गोबां फागदुर अननो गोरों होनना बुंदों। माथो जेखि जाया जोङो रायजोनि थाखाय खामानि मावगोन, स्पस्त' खोथा। आरो बिथांमोनाथ' दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा, बिस्राथ' अयभास दङ। सार, लासै मन्त्रिनि बेलायाव सार मा बुंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव होयो मन्त्रिनि बेलायाव? मन्त्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा, आं बुंबाय थादों जोङो BTCनि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों, बास। मन्त्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया, जोंनो नांगौ BTCनि जौगाखांनाय, बेनो आसल।